माबायदि दं नोंसोरो? Welcome back to my channel. जुनारनि जिउ गासैखौ बरायहरबाय। ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने आङो सानदोंमोन मा जेब्लासिमालासे किचेनावहाय आंनि इसिङाव कारेन्टनि सुबिदा ओमफ्राय माबा माबि बिदि बुस्थु बायागौ मानि आङो रेसिपिनि भिडिअ लाबोथ'ला। माने बोरैबा नुयोना किचेनाबो जोंना एकदम बे बाखुरा ओमफ्राय साराय सुराय गोदान बायागौ मानि खोस्लि थोस्लि बिदिहाय आं गोदान भिडिअ लाबा होननानै सानदोंमोन आरो रेसिपिनि माने मोजांबो नुवा ओमफ्राय उनाव गोथावबो नुनो नागिरा कारेन्टबो गैया नालाय लाइटबो गैया ओमफ्राय बेफोरखौ थिक खालामजोबनानैसो आङो रेसिपिनि भिडिअ लाबोगोन सानदोंमोन खिन्थु उपाय गैया दिनैहाय आइया बिराद गोबावनि उनाव साम' लादाय मोननानै बायनानै लाबोबाय आरो ओमफ्राय आं सानबाय मा एसे गोबावनि उनाव जाना एसे इउनिक स्टाइलनि संनानै जानोसै दिनै इदि होननानै ओमफ्राय संनो सानबाय दिनै ओमफ्राय आरो संनानैथ' नोंसोरजों शेयार खालामालासिनो थानो हानाय नङा बेनिखायनो भिडिअखौनो बानायनोसै होननानै बानायनो सानबाय आरो दा आङो संनोसै साम' लादाय ओमफ्राय गोसोबा नोंसोरबो आंजों सोलोंफानो हागोन एसे इउनिक स्टाइलनि जागोन सिगाङावहाय जेरैबायदि संबाय थायोमोन आङो बिदि सङा एसे डिफरेन्ट आरो ओमफ्राय टेस्टआ बोरै जागोन बेखौथ' संखांनायनि उनावसो मिथिगोन बिदिब्ला उइदाउट टाइम वेस्टिं भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै टान टान साम' लादाय मैथाजों जागोन माइयाबा माबा साम' फाग्लासो ए नों जागोन ना जाया ओमफ्राय गन्थङा मा जाखो नोंनो हो मुलि ने दोलाद' आयु बिदिसो दोलाना दं नोंना गन्थङाबो दुस्ट' नों दुस्ट' बुनांगौ दाहाय बुगोन दे थिगसे नों औवा फरायगोन ना फराया फराया ए मानो स्कुलाव थाङो ना थाङा थांगोन होमबा स्कुलाव थांबा औवा फरायाबा बोरै जानो स्कुलाव थांनानै औवा फरायाबा दे औवा होनबा औवा ओमफ्राय बाखिया लेथ्रा गथ' साला दा जों नैबेखौ आङो साफा सुना लाखाबाय संख्रिजों एकदमबारे सेखन' सुदों आङो साम' लादायखौ एरख'नानै ओमफ्राय बेनि थाखाय जोंनो नांगौगोन बिलाहि थाइनै आं मिडियाम साइजनि लादों ओमफ्राय बेहाय देना लाखाबाय सामब्राम गुफुर हाइजें बानलु ओमफ्राय आलु दरनै ओमफ्राय उनाव नैबेखौ स्टाइलनि होनो नागिरदों आङो ओमफ्राय उनाव नांगोन पियास बेनिफ्राय संख्रि आरो हालदै बेखौथ' नांखागोनानो साराय गुदुं जाबाय मा जालायखो जागोन ना जाया साम'खौ थावा दुंबाय आरामनो ओमफ्राय बानलुखौ होनांगौ बानलु नाङा माथो होनांगौ आलुखौ एवफ्रामग्रोनानै लागोन जोङो मायाव थांनो जालायखो अबाव थांनाङा जेरावबो फै खोन्थायो थां मामिनो माबायदि संनांगौ संख्रि एसे होनांगौ हालदैखौ बारा इउज खालामा आङो लायो मानो फोनलाना होदो आंनाव हालदैखौलाय
हायखांनानै दोनसै हायखांनानै दोनसै Memang sang dula zaman itu gak mani. बेहाय होना होनोसै आङो दा साम' लादाय पियास होफिनला आङो एवफ्रामग्रोगोन बेखिनिखौ दोनबाय आङो मिसेस बिथाङा जाहानिया मैथाजों जायोनो मिसेस अमृत बसुमतारिया मा लामा नांगौ दङ बिथिं थांनायनि लामा नांगौ हालदै संख्रि एसे होना लाबावनोसै होनांला जाबाय होनांला नोङो होनांला बिराद खस्थ' मोनो आं इखो होनाङा ओइ जाहाबो गुदुंसो Singga, coba singga. Oh. होनांला नोङो होनांला इखौ होनांला मिथिबाय ना आरो साबाय आंनाव हालदैखौ फोनांजोबोबा नोंखो नुबायसो आङो दा जाबाय दे गोथाव जाखासिगोन ओंख्रिया टेस्टिखौ माबायदि खालामोमोनलाय आबा माबायदि मा इदि नोंनियालाय इदि मा इदि आरो ना इदिसो ओमफ्राय नोंनिया माबायदि इदिनो जाबाय टेस्टि होननाया इदिनो जायो माने मा जायो मिथिगोन ना एकदमबारे आं जेथिया माने मोनसे बुस्थुखौ बिराद गोबावनि उनाव जागोन ना होमबाना बिदि सानो आरो आङो बिराद गोथाव संनानै जागोन आं बिदि होननानै एकदम इउटुबनिफ्राय नायनोसै रेसिपि ओमफ्राय संनोसै दा ओमफ्राय आंनाव गल जानोसै मालाबा जि असाइस जानानै होनसै दिनैबो आं खिन्थु इउटुबनिफ्राय नायाखै आं दिनै आं माने सानबासो बानायनाय बेखौ गोथाव जागोन होननानै दिनैबा गल जागोन ना मा जागोन मिथिला आरो ना बा फ्राम जाबासो एवगोन आं नि हेन आराम सिरान थानानै मासेरा मिथिया इयो माबा कुस मानसि सासेया जारनि मानसि थायो ओइ केमेरायाव नुजादो नोङो सिरिबाबो मा खालामनो नागिरबाय थादों नोङो दा मिनिनायाबो देनजारखा देलाय खनसे मिनिना होबावलाय रायजो राजाफोरनि सिगाङाव नों माबायदि मिनियाबा ओइ गुरु खाथियाव फैना मिनिफै बेदा जाबाय जाहांबाय ओमफ्राय दा बेहाय होसिगोन सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनायखौ बारा बानलु होआ बेथुआ जानो हायाना ओंखायनो हालदै मानो होआखै आब'आ हालदै होनो बावगारबाय होननानै साननाङा दे आं हालदै होखायाखै ओमफ्राय दा बेवहाय जिरा गुन्दै होना होनोसै बेवहाय होना होनोसै नैबे आलु एवफ्रामनायखौ दंफां हास'नायखौलाय मानो नायनो थांनो एसे गोजानावलाय माहाय दाहाय नायनो थांनो हागोन ओंख्रिखौ संग्रोनि र' दै दा होना होनसै आं बेहाय एसे दै आलुआ मोननायनि ओमफ्राय दाउ साम'खौबो एसे गोबाव रुखानाय जादोंना बारा दै होआ साम' मोननाय आरो एसे नांबावगोन सानदां ना एसे हरनो साराय फिसायावसो संनांगौ मालाय बिदिखौ बेखौ खोबना होनसै आङो जायाखै जाम्बा
Bakasu. Bala खालामनाङा. माखो? इखौ. माइखो? माबा इखौ मेथाइखौ. मेथाइ आरो साम' ओंख्रियो साम' ओंख्रै. साम' ओंख्रिखौ बाला संनाङाथो. संनायखौ. मा नायनो? माबा संनायखौ. दंफां हास'नायखौलाय मानो नायनो? ओमफ्रायो. दै जाम्बा. गिबाय दाना. आयौ गिबाय आं. नोङो स्पाइडारमेन? ओमफ्राय स्पाइडारमेननि गन्थङानो मा जादों खोन्थालाय रायजोफोरनो लोगोफोरनो। गन्थङा मा जादों खोन्थालाय? खोन्था। मा जानाय खोन्थालाय? स्पाइडारमेननि गन्थङा मा जादो? गोलैदो. स्पाइडारमेनानो गोलैयो. स्पाइडारमेनानो गोलैयो. हे नो पुलिसआ. पुलिस? हाय लोगोफोर दायना पालियाव मेथाइ मोनो होन। मिस मोना. दायना पालियाव मेथाइ मोना. लोगोफोर. इदि होनो? मा जातनि गथ'लै बिलाय? माबा स्पाइडारमेन. Hana, han sedang tau. Mari gua nang sedoi ni bang ni sedoi. Musra. Ketak kami. Am tak beku. Mana sih? Nuak ni sama ke? Nuak ni sama ke? Khana men. Cakep mana siang. Orang nang gila. Senai kok isi. Ada dong. Maya? Ini dollar lah. Ini dia. Video pemakaian. Nuakai? Ma pintakan ali. Ini. Aku jam. Mau video siapa ya? Ini. Hai, boleh ni ngah. Man bayar nanti. Ni masa baru biasa kalai kong siang. Katwang ada je bos konga. Mình bà đi được. Đây là mình bay. Giờ vậy bây giờ ngã mình bay. Không có cách này, không thể năng khát mà nè ngã. Hôm nay ông có xin suy hết khát nữa. Bye bye. Băng nhà đây. Băng nhà. Băng nhà lại. Lari ngali ye. Surur. Một con sư. Jabe मोनखांबाय ओमफ्राय जाय माने साम' लादाय ओंख्रि जानो लुबैगासिनो दङ बेयो आंनि बायदि ट्राइ खालामनाय एकदम सिम्पोल आरो बिराद गोथावबो जादों टेस्ट खालामखांबाय ओमफ्राय बेखिनियानोसै Jangan र' जानो हागोन र' बेनो जाहोग्रोथारनोसै आङो जाथारनोसै Dah, sana kan doa. Konfirm kari lah nanti lah. जादो गोथाव जायाखै Ikan masih sana nih. बेखौ मासे जानो नाय दे माबायदि जादों ओमफ्राय खोन्था साम' गोथाव दे आखाइ सुदे हरदो र' मोजाङै आखाइ सुवाबा र' दै लोंनो ला र' दै लाबनि आं दे
जादो जाय जाय संना जानो गोसो संनानै जानो हासिगोन बिराद सिम्पोल एकदमबारे ओमफ्राय गोथावबो जादो बिराद गोथाव जादो माने एसे आलादा जादो आरो आं सिगाङावहाय जेरैबायदि जाबाय थादोंमोन बेनिख्रुइ टेस्टआ बहुत बेलेग बिराद गोथावसिन ओमफ्राय बेखिनियानोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन ओमफ्राय उनाव आंबो जानोसै नोंथांमोनाबो संनानै जाबानो जाबाय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो होमब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिमालासै मोजाङै था गोजोनै था ओमफ्राय मा जनालिखौ बनबाय बाय बाय